खुलुमबाय प्रेज द लर्ड गड ब्लेस यू ऑल नोंथांमोन साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिबाय बेनिफ्राय आंनि बे इउटिउब बर' बाइबेल प्रफेसि चेनेलाव नाजावनानै लाबाय दिनैनि टपिकखौ आङो लादों जाहैबाय जोंनि दावहाया सोरजों बे बाइबेल पदखौ मोनगोन एफिसुसनि 6 अध्याय 12 पद बेयाव बेबायदि लिरदों मानोना जोंनि दावहा नांनाया मानसिजों नङा नाथाय बेंनायफोरजों बोलोफोरजों बे खोमसि संसारनि बिगबाफोरजों सोरगोनि गाज्रि जिउफोरजों सोरजों गाज्रि जिउफोरजों बबेनि सोरगोनि आरो बे संसारनि खोमसिनि बिगबाफोरजों संसारनि बोलोफोरजों बेंनायफोरजों बादुवा जिउफ्रा जोंनि साखाथि फाखाथि जेब्लायबो सोलो नागिरो बेंनानै थायो जोंनि जुद्धआ बेजोंसो होननानै बुंनाय जादों दानिया सोरगो होननायनि उनावहाय जिउफ्रा माब्रै जाखो बेलाय सोरगोआव मारै थाहैबावखो बे बिसयाव जोङो मोनसे बाइबेल पदआव मोनगोन जे गाज्रि जिउआ सोरगोआवबो मोनसे देश दङ बेखौ जों बाइबेलनिफ्राय नायगोन बेखौ मोननो हागोन दानियेलनि 10 अध्याय 12 आरो 13 अब्ला बियो आंखौ होनबाय दागि दानियेल मानोना सिगांनि दिनाव नोङो मोनथिनो आरो बुजिनो थाखाय गावनि इसोरनि सिगाङाव गुरै गोसोजों खावलायदों बे समनिफ्राय आङो नोंनि खोथाखौ खोनासंदों आरो आङो नोंनि खोथाफोरनि जुनैनो फैबाय पार्सिया रायजोनि हादांगोराया 21 दिनफोर आंखौ गसंथेदोंमोन नाथाय मिखाएल मुंख'जानाय सासे गाहायसिन आरफआ आंखौ हेफाजाब होनो फैदों आरो आङो बिखौ पार्सिया रायजोनि हादांगोराफोरजों लोगोसे गालांनानै फैबाय बबेसिम दानियेल नबीनिसिम दानियेल नबीया जै दिन आरज खालामदों ओइ दिननो बे दुदा बे खबरखौहाय इसोरनिफ्राय लानानै फैदोंमोन रिजाल्टखौ आरो बे लानानै फैनाय समाव जोंनि पृथिबिनि आरो सोरगोनि गेजेराव बे मिडिलावहाय मोनसे देश दं बे देशनि नामा जाहैबाय पार्सिया बे सोरबा सासे गोसोजों बानायलाबायनाय नङा दे बाइबेलनि जे लिरनाय बिसयफोर बे सोरबा काल्पनिक बानायनाय सल' नङा बियो बे रियेल सैथो घटना बेफोरो तो बे पार्सिया देशआव जे गाज्रि जिउफोरनि जे गाहाय बे गाहायानो बेंथेना दोनदों बे गाज्रि जिउफोरनि गोबां बे देशआव गोबां गाज्रि जिउफोर दं आरो बे गाज्रि जिउफोरनि जे प्रधान गाहाय बे बेंथेना दोनदों अब्ला बिसिनावबो बेसेबां बोलो दं इसोरनि दूतखौबो बेंथानो हानाय सानसे साननै नङा 21 दिन जों दानियेल नबीया 21 दिन फास्टिं लानानै नेगासिनो दं जोङो जेब्ला आरज खालामो जोङो फिथाइखौ रिजाल्टखौ लोगो लोगो मोननो हास्थायोना आरो लोगो लोगो मोनाबा जोंनि फोथायनाया दुरबल जायो नाथाय दानियेल नबीया 21 दिनसिमावबो बियो फोथायनायखौ नागाराखै आरो 21 दिन देरि जानायनि खारनखौ दुदा खिन्थाबाय दानियेलनो मानि थाखाय 21 दिन गोबाव जाखो तो जों फास्टिं लानानै जेब्लानाखि आरज खालामो
बियो बिनाय लोगो लोगो सोरगोसिम सौहैखायो आरो मेसेन्जार थायो। जोंनि आरजखौहाय जों सानोना आरजआ खोनासंजायाखै, नाथाय गासैनिबो आरजआ थाङो सोरगोसिम। खिन्थु गेजेरावहाय हमथायो माखासे गाज्रि जिउफ्रा, दुतफोरखौ हमथायो। दुतफ्रा लांलाय लाबोलाय खालामोथ', मेसेन्जार थायो, दावहा नांग्रा मेसेन्जार, मेसेज होफैग्रा गुबुन गुबुन डिपार्टमेन्ट थायो सोरगोआवबो। नङाब्ला बे आरफ'आ, दानियेल नाबिनि आरफ'आ गावनो जुद्ध नांनानै मानो फैनो हायाखै? मिखाएलासो मानो फैनांखो? बेनिखायनो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि बिभाग दङ। दावहा नांग्रा ग्रुपआ आलदा, बे इसोरजों होजानाय सक्ति। दा बेबायदि गाज्रि जिउआबो होबथानो हायो आरो जोंनि बिनायफ्रा सौहैयो, नाथाय जों रिजाल्टखौ मोनैनि खारना जाहैबाय जेब्लानो जोंनियाव पापआ थायो आरो पापखौ लानानै जोङो बेबायदि आरजआ सौफैनाय टाइमावहाय होबथा जायो। गाज्रि जिउफोरनि दारै होबथा जायो जोंनि आरजआ, जोंनि प्रार्थनाया। आरो बेयाव मोनसे खोथा, दानियेल नाबियाथ' कोनो पापिबो नङा, बियो सासे नाबि, अब्लाबोथ' 21 दिन टाइम लादों बेनो। आरो जों नाबि नङाबाबो जों लोगो लोगो फिथाइखौ थाइजानो लुबैयो। थ' गाज्रि जिउफोरनिबो मोनसे देश थायो, बेखौ बाइबेलाव रोखा बुंदों। आरो बे गाज्रि जिउआ बबेनिफ्राय फैखो? बे गाज्रि जिउआ बबेनिफ्राय फैखो? जोङो बेखौ बे बाइबेलाव मोननाय नङा, नाथाय मोनसे बाइबेल दङ, नोंथांमोना बेखौहाय एमेजननिफ्राय बिहरनानै फरायनो हागोन। बुक अफ इनक, हनकनि बाइबेल मोनसे दं, बेयावसो जों मोनगोन। हनकनि बाइबेलनि चेप्टार 15आव जोङो नायोब्ला नुगोन इसोरा मा होनदों। इसोरा बे गाज्रि जिउफोरखौ बियो पृथिबियावबो दोना, सोरगोआवबो दोना, बिसोरखौ गेजेराव दोनगोन होनना बुंदों। आरो बे गाज्रि जिउफ्रा माबोरै उत्पन्न जाखो, बिनि जागायजेननाया मा, बे बबेनिफ्राय स्टार्टिं जादों? बेयो जाहैबाय, जोङो जेनेसिस चेप्टार 6 बेयाव नायोब्ला नुगोन, जागायजेननाय 6 अध्याय। जागायजेननाय 6 अध्यायाव माब्रै लिरदों जों एसे फरायनो। जेब्ला हागुङाव मानसिफ्रा बांबोदों आरो बिसोरहा फिसाजोफोर जोनोम जादों, आदम हवानि जोलैनिफ्राय जेब्ला पृथिबियावहाय गोबां जादों, जेब्ला मानसिया संख्या बारा बुरजा जादों, संख्या जेब्ला बुरजा जादों, बिसोरहा फिसाजोफोर जोनोम जादों, अब्ला इसोरनि फिसाज्लाफ्रा मानसिनि फिसाजोफोरखौ सभा नुनायखाय बिसोरो जायखौनो हामजादों बेखौनो हाबा खालामनानै लादों। इसोरनि फिसाज्लाफ्रा होनदों, बेयाव इसोरनि फिसाज्लाफ्रा सोरखौ होनदों? इसोरनि फिसाज्लाफ्रा मानसिनि फिसा हिन्जावफोरखौ सभा नुनायखाय, माने समायना नुनायखाय। सभा माने बै कनफारेन्सखौ होनाखै दै, समायना सुन्दरि, जोबोर साइज समायना, बेबायदि समायना नुनायखाय जायखौनो गोसो जादों, जायखौनो हामजादों बेखौनो हाबा लादों होननानै बेयाव डाइरेक्ट मेनसन खालामदों। बेनिखायनो फोरबुआ होनबाय, आंनि जिउआ अरायबो मानसिजों नांज्लायबाय थानाय नंलिया, मानोना बियो सोलेरल'खा, मोदोमल'खा, आरो बिनि बैसोआ 120 बोसोर जागोन। 120 बोसोराव दोनफैबाय मानसिनि बैसोखौ। नङाब्ला सिगां नहनि आमोलनि सिगां मानसिनि बैसोआ 900, 950, 930 बेबायदि गोबाव जोरोमोन। बेयावहाय इसोरा मा बुंबाय? मेंनाय मोनबाय इसोरा, मानसिनि बेबायदि जिउजों आङो नांबाय थाला होननानै। आरो जेब्लानाखि
बे मानसियाव हागुङाव बे बुहुमाव हागुङाव मानसिनि संख्या गोबां जायो इसोरा मा खालामदों इसोरा 200 जन आर्फबरखौ सुपारभाइजारनि थाखाय थिनहरदोंमोन नायदिंनो थाखाय थिनहरदोंमोन सोरगोनिफ्राय बेखौ जों बबाव मोनगोन जोङो बेखौ बुक अफ एनक हनकनि बाइबेलावसो मोनगोन दै बिसोरो 200 जन आर्फफ्रा पृथिबियाव संख्या मानसिनि संख्या गोबां जानायखाय बिसोरखौ सुपारभाइजारनि थाखाय थिनहरदोंमोन इसोरा नाथाय बिसोर मा खालामखो फैनानै सोरगोआव बेबायदि नुवाखै हिन्जाव माहारिखौ बिसोरो सोरगोआव नुयैखाय पृथिबियाव फैनानै बिसोरो हिन्जाव मानसिफोरखौ समायना नुबाय आरो सैताना जेब्लानाखि बिसोरो गोसोआव खें मोनबाय हाब इसिबां समायनाथार जेब्ला जै बेखौ सानदों अब्लानो सैताना बिसोरखौ बाहायबाय गाज्रि फाबाव खोख्लैबाय आरो बिसोर हाबा खालामबाय दानिया बे आर्फफ्रा जाहैबाय सोरगोनि आरो सोरगोआव थानाय जे बिसिनि बडि बे बडिया माबे मेटेरियेलजों दानाय जों बेखौ मोनथिया आननन किन्तु जोंनि मानसिनि जे बडि हिउमेन बडि बेखौथ' हाजों दादों होननानै जोंनो बाइबेला फोरमायखादों दानिया जोंनि हाजों दाजानाय बे मोदोम आरो सोरगोनि हेभेनलि बडि सोरगोनि जे बडि बे बडिजों क्रस कानेक्सन जाबाय क्रस जाबाय खारन सोरगोनि जे मेटेरियेल बे हेभेनलि जे बडि बे बडिया मालाबाबो जामनो रोङा जिनो रोङा खहा जाया बेबायदि सोरगोनि बडिया बेखौ बाइबेलावनो बुंखादोंना जामनो रोङै होननानै दानिया बिसोरखौ आर्फखौ सैताना फाबाव खोख्लैनायनि लाइनाव लब देखायनानै आरो बे सोरगोनि दुतफ्रा जेसेबां गोसो जादों एसेबां हाबा खालामदेरै लादों आरो गोबां खोथा दं बेखौ बुक अफ हनकनि बाइबेलावसो मोनथिगोन हिन्जावफोरखौ हाबा खालामदों आरो बिसोरखौ मन्त्र फोरोंजेननाया बे सोरगोनिफ्राय फैनाय दुतफ्रानो आरो बिसोरो मा खालामदों बे पृथिबियाव गावसोरखौनो इसोर होननानै खुलुमहोदों मानोना बिसोरो सोमोनांथाव हाबाफोरखौ मावनो हायोमोन खारन इसोरनिफ्राय मोननाय शक्ति दंमोन बिसोरनाव नाथाय सैताना आलादा जिनिस दै सैताना आलादा आरो नैबे इसोरनि फिसाफोर आर्फ बिसोरो आलादा मारै आलादा होननानै बुङोब्ला बिसिनि जे तो सोरगोनि जे बडि आरो हानि बडि बे डिएनएआ क्रस जाबाय आरो बिसिनि जे सोमजिनाय जे बिसोर हाबा जानानै जे गथ'फोर उजिबाय बे गथ'फ्रा माबादि बे समाव पृथिबियाव बिरफोर दंमोन बिसोर उजिनाय जे गथ'फोर फिसाफोर बिसोर बिर जाबाय माबादि बिर उनावबो जेब्ला इसोरनि फिसाज्लाफ्रा मानसिनि फिसाजोफोरजों लोगोआव थादों आरो बिसोरो बि हिन्जावफोरजों फिसाफोर मोनदों बिसोरनो फिसाज्लाफोरनो गोदोनि नामदांखा बिरफोरमोन आरो बे बिरफोर होननानै बुङोब्ला बिसिनि हाइटआ बेसेबांमोन 300 किउब होननानै लिरदों 300 हात आरो गोदोनि मानसिनि हात ओरैनो हाइटआनो बिसिना नर्मेल हाइटआनो 6.5-7 फुट बेबायदि गोजौमोन 6 फुटनि बारा मानसियाथ' दाबो दङ पृथिबियाव बे जाहैबाय गोदोनि नर्मेल मानसिफ्रानो हाइटआनो बेसेखामोन 7 फुट 7.5 फुट बेबायदि आरो बे दानबफोर जे उजिदों बे दानबफोरनि हाइटआ ओरैबायदि गोजौ गिदिर माने नारेंखल बिफांफोरजों समान गय बिफांफोरजों समान आङो गुबुन मोनसे भिडिअ देखायगोन बे दानबफोरनि माबाया जोलैया बिसिनि डिएनएआ नहनि आमोलनि उनावबो आरो फैबावदों
जेब्लानाखि मसेया इस्राएलफोरखौ थिनहरदों जासुस 12 जन बिसोरो नुहैदोंना 6टा आसि गोनां 6टा आथिंनि आसि आखाइनि आसि आरो बिसिनि बेरा सक बेराफ्रा गोजौ गोजौ बिसिनि कम्पियाराव गुमाजों समान बेबायदि बाइबेलाव दं। आं दिनै रेफारेन्सखौ होथ'ला, मालाबा लाबोसिगोन, उद्देश्यआ आलदा। थ' बे सोरगोनि इसोरनि बिसाफोर आरो हायाव मानसिनि बिसाफोर बेजों डिएनएआ क्रस जानानै बेबायदि दानबफोर उजिबाय आरो बिसोर ओरैबायदि जाबाय दानबफ्रा जेसेबां जिब जुनार दं जेखौनो मोनो जानो थोला बिसोरनो एफा गिदिर गिदिर गोजौ गोजौ मानसिफोर बिसोरनो जानो थाखाय थोला मानसिखौ सिन्थाय बिसोरो लास्टाव जानो हमबाय आरो बिसोर ओरैबायदि खालामबाय माने पापानो ओरैबायदि पाप माने बुंथाव जायै पापफोरखौ मावनो हमबाय बिसोरो जुनारफोरजों पाप खालामनो हमबाय। बेनिखायनोथ' जोङो नुयोना जे जलपरि जायखौ होनो ससे ना ससे मानसि बिसोरो मानसियावबो गोग्लैया आरो जुनारावबो गोग्लैया बेयाव बिसोरनि जिउफ्रा हाबनानै थायो गाज्रि जिउ। बिसोरो डिएनएखौ बेबादियैनो लाबोदों आरो नहनि आमोलनि दैबानानि उनावबो डिएनएआ थालांदों। ओमफ्राय नैदानि जेनेरेसनाव मानसिनि लेभेलनि हाइटै समानै गावसिनि आसलि रुपखौ दोनखोमानानै दा बिसोरो पृथिबियाव गाज्रि रोखोमै शासन खालामनो बिसोरो नाजागासिनो दं। खारन बेबायदि दानब बादि हाइटनि मानसि नुयोब्लानो बिसोर माबा मोनसे जानानै बुथार जायो थैयो बेबायदि। दा जेब्ला हागुङाव मानसिया पापा बांद्राय जायो अब्ला इसोरनि जिउआ गाबखांबाय। ओरैबायदि सैताना डिएनएफोरखौ सेरखाय बेरखाय क्रस कानेक्सन खालामला जोब्बाय। धोरोम होननाय बुस्थु गैला। पाप ओरैबायदि गोसारनो हमबाय पृथिबियाव। बेनिखायनो जिसुआ बुंदों आं फैनायनि सिगां नहनि आमोलनि बायदि जागोन आं फैनायनि खाथि खाथि जायोब्ला। आरो स्कलारफ्रा बुङो बे समाव मानसिनि संख्याया नै दा जेसेबां दाथ' 8 बिलियन बेबायदि दंना वर्ल्डआव हिउमेन पपुलेसन मानसिनि पपुलेसना सेम पपुलेसना बै समाव दंमोन होननानै स्कलारफ्रा बुङो। आरो जिसु फैनायनि सिगां सिगां बेबायदि जागोन होननाय जे प्रफेसि भबिष्यतबाणी बै समाव जेरेखम जानाय लोंनायनि ओरैबायदि थोआ जायोमोन बिसोरो। नाथाय दानि मानसिफ्राबो खम हाइटनिब्लाबो जानो थोआ। माबा फिसा गारि साखा खबनै बायबाबो पार्टि, लामा ससे थांबानो धाबा, लामा ससे थांबानो हटेल, सक मोनसे फिसायावनो 6-7टा हटेल। थोआ मानसिनो जाबाबो लोंबाबो थोआ। सानफ्रामबो बेदर जानांगौ थोआ। बे मोनसे बै समनि जिसुनि बुंलांखानाय भबिष्यतबाणी। आरो जिसुआ बुंबावदों हाबा लाज्लायनायमोन। बेयाव मा मोनदों? जायखौनो हामजादों बेखौनो हाबा खालामदों। आरो बै समनि गाज्रि जिउफोरनि जे खामानि बै समाव गाज्रि जिउथ' गैथ'वामोन खिन्थु गाज्रि जिउआ मारै नुजाहैगोन दा मोनथिगोन जे बिसोरो मानसिनि बिसाखौ सभा नुनायखाय जायखौनो हामजादों बेखौनो हाबा खालामदों। दानि दिनावबो जिसुआ बुंदोंना हाबा लाज्लायनायमोन, जानायमोन लोंनायमोन, हाबा लाज्लायनायमोन। मा हाबाखौ होनदों? इलिगेल हाबा लानाय। जायखौनो फसायदों बेखौनो हाबा खालामदों होनदोंना। सासेल' नङा हिसाब सारा बिसोर हाबा खालामदों। आरो दानि नैबे जेनेरेसनावबो सिन्था खालाम फिसा फिसौ मोनबाय, फिसाफ्राबो देरबाय, अब्लाबो गुबुन हौवाजों हाबा जायो, अब्लाबो गुबुन हिन्जाव लादेरबावो। मानो? नैबे बै समनि गाज्रि जिउआ बे दा खामानि मावगासिनो दं। मानसिफ्रा साननानै बुजिया गावनि एथ' गोरलै गोरलै गथ'खौ गारनानै मारै थांनो हाखो बेखौल' सिन्था खालामो। नाथाय जिसुनि भबिष्यतबाणी बुंखानाय दङ
नहनि आमोलनि बायदि जागोन। नहनि आमोलाव बेबायदिमोन, हाबा लाज्लायनायमोन, जानायमोन लोंनायमोन। लिगेल हाबा लानायखौ बुङाखै जिसुआ, ओरैनोथ' हाबाया लाखानांगौखा, किन्तु इलिगेल हाबाखौसो बुंदों जिसुआ। बेनिखायनो बे जिसुनि समनि खाथिनि भबिष्यतबाणी बे बुंनाय आरो बेबायदिनो सेम जागासिनो दं। बेनिखायनो इसोरनि जिउआ मेंनानै, इसोरनि जिउआ सानबाय, माने इसोरखौ खुलुमग्रा सिबिग्रा नहनि बादै सासेबो गैलामोन पृथिबियाव। मिलियन मानसि, बिलियन मानसि दंमोन, एथ' संख्या। बिनि बिथोरावबो नहनि नखरल'सैमोन। आरो बिनि डिएनएआ गाज्रि जानायनि जागोननि सिगां बियो मा खालामबाय, नहखौ थख' बियो नाव दाननानै बेखौ बासायबाय, गासैखौबो बुथारजोब्बाय। इसोरा बुथारनायनि मेन उद्देश्यआ बेनो, मानसि हिसाबै थानाय नंलामोन, डिएनएआ ओरैबायदि गाज्रि जाजोब्बायमोन। बेनिखायनो नै दा जोबनायाव दा मानो डिएनए कालेक्सन खालामगासिनो दङ, गासैबो मानसिनि डिएनएखौ लाजोबगोन। बे बिराद इम्पर्टेन्ट मेटार दे। नैबे डिएनएआ बियो जुनारजों ससे गराय, ससे ना, नैबायदि ससे जुनार, नैबायदि क्रस, ससे मैदेरनि खर'। थ' बेयावहाय सिङाव खोथा हाबनानै थानाया बे, आरो बेनिफ्राय बांसिन खर' मोननै गाहामबो दं, बेखौ बुक अफ हिन'कआव मोनगोन। थ' बे जेब्लानाखि इसोरा बिसोरखौ बुथारजोबो, बे बुथारनानै बे दानबफोरनि जिउफ्रानो बादुवा जिउ, बिसोर इभिल स्पिरिट होननानै बुंजागोन होननानै हनकनि चेप्टार 15 बेबायदि बुंदों। आरो इसोरा बुंदों, बिसोरखौ आङो सोरगोआवबो दोना, नरकआवबो दोना, माने गेजेराव थागोन बिसोरो। बै दानियेल नाबि जेरखम पार्सिया देशनि खोथा बुंदों, बे गेजेराव बेयाव दोनगोन, आरो बिसोरो मानसिखौ नासयगोन होनना बुंदों। दा जेसेबां गाज्रि जिउफोर हाबनानै मानसिखौ नासयो, मानसिखौ बायदिसिना फाबाव खोख्लैयो, गावसोर बै नहनि आमोलनि सिगाङाव जे फाबाव गोग्लैदोंमोन, एखे रोखोमनि दा फाबाव खोख्लैगासिनो दं मानसिखौ। बबेबा समाव नुगोन नोङो मानसिखौ गरेलजों हाबा जानाय। माबा नै दाख्लै उरिष्यायावसो 2 बोसोरसोनि सिगां मोफौ गिदिर जात, बेखौ साब्रै हौवाफ्रा रेप खालामदों, मोफौखौ रेप खालामदों, बिसोर एरेस्ट जादों। थ' बिसोरो मा मावदों, जेबो हुस गैया, बिसोर हमजादों। आरो मानि थाखाय मावदों, पुलिसफ्राबो बिसोरखौ मोनथियाखै। बिनि सिंनि थाखोमानाय बिसयआ बेनो जे बै समनि गाज्रि जिउआ बिसोरनाव हाबनानै बे खामानिखौ मावदों। आरो दानि दोनखारलायनाय गासैबो घटनाया बे गाज्रि जिउनि जरित। बिनि एभिडेन्सआ बुक अफ इनक माबायाव दङ, चेप्टार 15 बेनिखायनो बे बिसयआ, गाज्रि जिउनि फैनाया बे। आरो इसोरा बुंखादों मानसिखौ नासयगोन आरो गाज्रि जिउ होनजागोन, आरो बिसोरखौ गेजेराव दोनगोन। बेनिखायनो दानियेल नाबिनि आरफआबो बेजों फैनांगौआव बेयाव हमथा जादों।